뱀 담마이 바지 문바양 देग्लायबो फागुना बारग'हां हादा सुम्लि बिबारा खुन्थाइ जानानै बिरलांनोसै आंनि बैसोआबो बिरलांनोसै आइ आफाया रायगासिनो सामफ्रामबो बाबन्दा हौवाया फैब्लाबो हरसिगौ आं हिनजाव जराजोंनो नाथाय आदा आंथ' हाया थिं बांग्ला थाब्लाबो गुबुनजों आवाथि मन्दपआव जिरायनो बुङोब्ला बुंथों आंखौ आदुंगारि बुङोब्ला बुंथों आंखौ बुरैलांबाय थेवबो आं हानाय नङा आदा गुबुनजों आवाथि मन्दपआव जिरायफानो गोदै देंखोजों बेन फाथिजों बराय बरायब्लाबो आं दाखोराय दाखोराय गाबगोन आदा नोंखौनो गोसोखांनानै नाथाय आदा आं नोंखौनो नेनानै थाथारगोन देग्लायनि फागुना बारलांब्लाबो खालमासिनि फागुनखौबो नेगोन आदा दाबोनो दं जौ बिदैया इसिं खनायाव दोनखोमा गोखै जाब्लाबो दोनखोमा दैखरथिं नाङागारा थाङो आदा नोंखौ फैदों साननानै थार गुदुंजों नाहरबायनो नोंखौ नुहुरगौबा आइया थिखोना रायो लाजिया फाग्लिया बिखौनो नुहुरगौबा दैखरथिं फैबाय थानो आंसो मिथिगौ आदा बाय बुरु सेंग्रा फैमालाय मा जानो आं गुबुन सेंग्राखौ नाया आं नोंखौ नुहुरगौबा दैखरथिंजाय फैबाय थायो आय' फागुना थाङोब्ला बैसागावबो फैदो आदा बारलिवहां